वो टाइटैनिक बाहर आ गया है, यहाँ पे गौर से लाइक कर देने का भाई। आगोलाव थांबावगोन Hey guys, back to my Boro You channel. जों दा थांगासिनो दङ N4 आव बेरायनो सम मोननायखाय खामानिया जोब्बाय आरोना जोंनि ओमफ्राय बेरायनो थांबाय जोङो N4 आव मानसि गैया दिनै मैया मार मानसि आरोना र' जानुवारिनि 1 तारिखखाय जों मैया बेरायनो थांनायासो खामानि जाबाय दिनैसो फैबाय जानुवारिनि 2 तारिखआव बेरायनो मानसियानो गैया जायगाया खालि जाजोबना दङ आरो जानुवारिनि पार्कबो दङ नालाय बेरायनो हानाय जायगाया मार साफा मेरिना ब्रिजनि जायगायाव बहुत मानसियानो फैयो आरोना मेरिना ब्रिजआव बेरायनो जायगाया गोदोनिफ्राय सबसे चेन्नाइ एरियानि पार्क এই জায়গায় এই ঘুমিয়ে মার লাজি কি ফটো লাগাবো লাজিয়ে ভিডিও শুট লাগাবো লাজিয়ে মার লাজি সবাই আরনা जाने लगे सब आइसो थांबाय आरोना ना लायनो ना बोनो थांबाय गिदिर गिदिर दं मार गिदिर सैमाया ओइनो मार दै आगोलाव थांगोन आरो लांबाय था गैला आरोनायाव सब गोदो गोदो बरफोरा थांजोब्बाय दा फिसा फिसा दोङो दा खाथियाव थांना देखायसिगोन थांबाय दङ जों दा नायनो ओइ आइसे फैबाय जों बिसिना मोनसेल'सो गोदो दंबाय आरोना नायाव बाखि सब फिसा फिसा गैया बर्दा N4 Dona जाखानाय तामिलनाडुनि N4 जायगाया मा रखम बर्दा गोदाननि गंसेया दिनैसो बोख्लायदों आरोना दैयाव बेखौ सायाव कालार होबाय दङ आरो कालार फोनबाय दङ आरोना सायाव बाव जाबाय गोदाना थांसिगोनैबो कालार राननाय जाबा नाबोनो बेफोर जाबाय आइस फैबाय दङ मिसिङाव आइस लाबोनो आरो गारियाव गथाय मोनहैजोब्बाय ओइ सिगाङाव थांबायसै जोङो दा आगोलाव सिगां माबा बनायबाय दङ आरोना माबा ब्रिज बनायनि साखि सिगाङाव जाहाज खारनाय बारनोसै जों बिदि बारना फैबाय जों बारबाय कि अभार ब्रिज बानायगोन आरो रिक्साखि अभार ब्रिज बानायखि बट खारनाय कि पार जानानै मानसिफोरा পানির কুভাষায় খুন বননিয়া সুলি তারি মেলি তাই জানো কি পায় साइकेल
अभार ब्रिज बनायसिगोन आरोना बटफोरा खारनाय जाहाजफोरा ना बोनो थांनाय बटफोरा सिंखि थांबाय मानसिया माने एखेबारे पार जानाय बेरना इसाइडखिबो बेरायनो थांनो हागोन मोना इखिबो मोजां जागाया इखिसो बांसिन मोजां आरोना जागाया थांनाया दा अभार ब्रिजखौ बनायनोबा मोजां जासिगोन आरो थांनो थाखाय जोंनिबो थांनो मोजां जाबाय साखि मानसि थांनो हाबाय सिंखि बटआ थांनो हाबाय मोजां जागोन आरोना मोना नै ना बोनो थांबाय गिताया गेटखौ बारना लाग्रोनोसै आरोना बारनानै सिगां थांसै बेखौनो नायलांबाय दा गेटखौ जों दा मोनानायखाय बे फैफिनबाय आरोना बेरायनानै फैफिनबाय गथायबो टाइम जाबाय आरो 6टा फैबाय आरोना ओमफ्राय फननो मोननाय आरोना इयाव 7टासोसो खोमसिजोबो नै बिसासेया दासो फैदों कपिया जा रहा है क्या आ रहा है जा रहा है ये गाड़ी आ रहा है क्या जा रहा है उल्टा दोनों पे क्या बोलना क्या है वो टाइटैनिक बाहर आ गया है यहाँ पे गौर से देखिए गाइस और इसने निकाला है ये देखिए ये बंदे ने जोसेफ ब्रूस ने बनाया था ये और अकला मिठुन मिठुन जो भी है इसका नाम ये निकाला है मिठुन मिथुन लाइक कर देने का भाई सब्सक्राइब करो लाइक जोर से बेराय फैबाय दा जोङो रुम फारसे आवगायबोबाय आरोना दा रुमाव थांबाय दङ लाखाय एखौ बुंनो नागिरनाया बारा गारिनि आवाजफोरा मा जों दा फैबाय इखिना बे न'आसो बर बायनायफोरा आरोना बिसोर लकेल मानसि आरोना तामिलनाडुनि बिसोर लकेल गोजा बेनि भाषाखौथ' बुजिगौमोना मा बुङो सिङावथ' थांनाया आरोना गथाय सिजोबखायो थांबाथाय मार बारदोंना दैया बुस्रावबाय थायो बारदो सौदों आरो मार दैया बांसिन बारदों आरो